प्रेस मिडिया बेलेगन हामबाय तिनी मं खासिनी सोंथिनार प्रस्तुति अथवा चिनार तिनी सोंखना चिनी त्रिपुरा प्रदेशनि जनजाति बेखे नुंजाक खना सोंगा जरा मेगा जॉइनिंग बाहिनी मानो इनेका जुगदान सभा मो बिराट के सोंथिनि सारा त्रिपुरानि चिनी इतिहास लाइव माबा सिजना थांगै दङ चिनी भारतीय जनता पार्टीनि चिनी जनजाति कायसा मोर्चा दङ आ मोर्चानि उद्योग दैबाय खना सोंथिनि रवीन्द्र भवन बुसदांग आगरतलाव खना जों समावेश तै सोंथिनि चिनी बरकनि बागै सोंथिनि फकास खायनानि बागै चिनी बरकनि बागै हामक्राय छानानि बागै खना सोंथिनि आ जागा चिनी जनजाति इंगिनाय चिनर मानजांनाय चिनी त्रिपुरानि मुख्यमंत्री डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा चिनर मानजाक फैनाय आबनि बागै सोंथिनि चिनी जनजाति हिसाबैनाय सोंथिनि सोंथिनि फ्लैग कायलायो चिनी दिनि सोंगर तामाने कने हदम दं चिनी मंजस नामलायो जों आबनो सानाय भारतीय हालाबुनि जफा जातिर 13 लाख बररंनि कपाल खाना थाखायके चिनी जनजातिर भारतीय जनता पार्टी फाइनाय नरेंद्र मोदीनि जे दिशा चिनी डॉक्टर मानिक साहानि दिशाव जों थांगैनाय चिनी कपाल हामराना नांनाय जों दिनै गोबांमा नुगौ तामनि हिमाका जों नुगै दङ तामो जे त्रिपुराव गोबांमा जों नुका 68 থেকে 1968 साल থেকে जों दिनैबो आरो आঞ্চলিक पार्टी हिनि जों खालायलेमा नुका चिनी गोबांमा बररंना जों दिनैबो बिनि नकेन जमायता थाके चिनी बिजरां फल थाके चिनी समाचरण तिब्रा चिनी समाचरण तिब्रा थाके चिनी हरिनाथ देब्रमा जों नेतृत्व उनफाम सुदु तामनि हिंके निजनि सातकनि बागै सिमि निजनि सातकनि बागै एमएलए लायो इयाके एमडी सिंह लायो इयाके मिनिस्टर का कोनो खालायमा लालिया जों इतिहास नुगौ जों दिनैबो आबनो मा सालाबे हायसि रोमानि स्क्रिप्टने तैनाय जे समय जुट सरकार 88 सालाव जे जुट सरकार फाइलायगा जे तिजेस बाय जे कांग्रेस आब्रो गोबांमान जों आঞ্চলিक पार्टी खायनायरना जों नुका चिनी इतिहास जों नुका बर रोमानि स्क्रिप्टने जे साननाय खायमानि निजिसु साननाय बर निजिसु टीएसएफ खायबर साननाय मानि बर गवर्नमेंट सरकार फाइमानि यागल बर रोमानि स्क्रिप्ट बर नायलायलि चिनी दानो केनसंग चिनी समाचरण त्रिपुरा गोबांमा बर दिनै आबनो जों दिनै नुगौ दिनै सारानो मुसुं भारतीय जनता पार्टीनि खरकसा लीडर हिसाबै अथवा कर्मी हिसाबै अथवा साधारण कर्मी हिसाबै सारानो मुसुं भारतीय जनता पार्टी आबनो ताम्बा दिनै बिनि दिशा ब्लैक कलर नाहार मुं काम हायसि ताम्बा जों नुखा जे त्रिपुराव जे राष्ट्र गणतंत्र फाइनाय जे सरकार फाइमान 2018 साल जे भारतीय जनता पार्टी सरकार फाइमानि यागल इतिहास जों नारगौ ओ जे इतिहास माने ओ जे इंडिजिनस भूमिपुत्रनि इतिहास ना जे जगह राजा चमेनि साल 19 तारिख जे आगस्ट मास बिनि एक सुति घोषणा खालायजागौ बिनि ऑफिस काचरे के खालायजा सब खायजाबा खालाय दङ दिनै जों रुमास स्क्रिन ति बाहायनो दिनै राजा 184 जन राजा साजाकनि साव दाबो दिनै एमडी से प्रद बाबु बायके दिनै 84 थाखा ताइसे प्रसेसिं थाखानि सालाय दिनै एकटा दिनै याक बायके स्क्रिप्ट जों सिमानि क्रि भारतीय जनता पार्टी आपन नायो जरा जरा जे नायो बिनि तामनायखौ निजिनि स्रामजाक जाबुक जों तामा स्वदेशी जों दिनै नुलाय स्वदेशीनि दिनै ताम निजिनि स्रामानि मानैनो सबसे जों बेबार खाय निजिनि अखरनो बाहायनो दिनै राजा 184 जन राजा साजा 500 बोसोराव राजत्व खायजा जों सालायो लाइबुमाव जों कक सालायो इतिहास जों कक सालायो अजा चिनी स्क्रिप्ट चिनी स्क्रिप्ट जिनि जों मायनि बागै जों भारतीय जनता पार्टी जों आबनो जों नुगौ जोंका इंडिजिनस बरनो बिसिबाक्ति से भारतीय जनता पार्टी और गोबांमान कक्सयो ग्रेट आर्ली त्रिपुरालेन सालायो बजा ग्रेट त्रिपुरालेन जों नुखाबा दाबुक जों नुखा पद्रेपट जों जोंनि ग्रेट त्रिपुरालेन पार्टीनि दा पद्रेपट साननाय दंमोन जों इंडिया लुकाटर अथवा जों पद्रेपट साननाय दंलायसो जों दिनै आबुनि बागैनो भारतीय जनता पार्टी जों नुखा दिनै नरेंद्र मोदी पार्टी अमित शाह जों नुखा दिनै जे बिदाना जों नुखा दिनै जोंहाय जात सिकन होननाय चिनाय जों त्रिपुरानि भारताव गोबांमा जात भारतबर्ष गोमायथाव जों दिनै जात सिकन जों त्रिपुराव जों बोसोर 13 लाख बरक खाना आ 13 लाख बरकनि कपाल हामना थाखाय जों दिनै नरेंद्र मोदी मा थानाय जों दिनै आबुनि इतिहास जों मा नायनाय जे बरक एकटा आपना बाजार सब जे कोनो जागा कगमास ताम्बा जे बरक र बुमा फबाय कथाया बरक बकुनि दिन बुमा फबाय माया खलाय जायगा आबुनि बागै जों दिनै जे इंडिजिनस बरक चिनी बरक जों दिनै भारतबर्षनि कायसे अंग राज्य त्रिपुराव दङ जों दिनै आबनो मा थानाय तामनिके जों दिनै भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी बै दङै चिनी दाबिनो जों कक मासनाय टेबिलो कक मासनाय
जों दिनो मोथां सिदिनि जों कक मासरे जों बबाय बिरुदि खाय दङ जों ताम बबाय बिरुदिया बबाय একটা टेबल आसुगय कक सालायनाय सिनि सिनि बरकनि सिनि दफानि कक सिनि हानि कक जों बनो डाइरेक्ट बाय कक साका सिनि बरक थाङै थानाय जों वाजा ग्रेट त्रिपुरालेण्ड सानै कुनु पुसु गया त्रिपुरालेण्ड कुनु सानै पुसु गया जों ताबो डेभलप मा खायनाय उन्नत मा खायनाय हामारि मा खायनाय सिनि बरकनो जों दिनै उन्नत कक सारा थाखा जों गोबां मान दं आबुनि बागैनो जों दिनै कक मासरे तामनि बागै जों खोनावो जों दिनैबो दिनैनिसिम जों प्रश्न खोनावो जों दिनैबो 11टा समायनो सिनि अरा फाइ सफाय बिदि फाइनाय सिनि दफानि सिनि खुंथाय बारानि 19 दफा भारत हालामनि ककनो जों खोनालायनाय जों दाबि खालायनाय सिनि नरेन्द्र मोदीनो सिनि त्रिपुरा मुख्यमंत्री डक्टर मानिक साहानो आज साइनो नरन जत्तनो खोना फाइनो कक थाका हामबाय खुलुमगा नमस्कार धन्यवाद भारत माता